हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। बेनो जादों लोगोफोर मुंदांखा फावखुंग्रि बिथां फुजि बसुमतारीनि गोबाव समनि उनाव फिन मोनसे गोदानै बड' मिउजिक भिडिअ फैगासिनो दङ। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोनहा माबेहाय नुनो मोनगोन? लोगोसेनो बे मिउजिक भिडिअ नोंथांमोनहा बिथां फुजि बसुमतारीजों लोगोसे मुंदांखा जौगाफुनाय एसामिस एक्टर बिथांमोनखौ गोदानहै गिबि खेब बर'नि सावथुन मुलुगाव फाव खालामनाय नुनो मोनगोन। लोगोसेनो बे मिउजिक भिडिअखौ डाइरेक्सन एबा डाइरेक्ट खालामदों बिथां राजा नार्जारी बिथांमोनहा। स' लोगोफोर, बेजों लोगोसेनो बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोनहा लेहेर फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों थाबैनो नुनो मोनगोन। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एक्साइटेड नंगौना नङा कमेन्टआव खिन्थाहरदो। लोगोसेनो बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय थियारि जानानै थाखादो। बेजों लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन लोगोफोर। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो। लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।